Hello guys, साफ्रोमनिसिमबो रिजल्ट दैमारि इउटिउब चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय। आङो दिनै आरो गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थादो। जुदि आंनि चेनेलाव नोंथांमोना गोदानब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो लोगोसे जेसेबां हायो शेयार खालामनानै हो आरो बेल प्राइसखौबो थुनानै लागोन जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'ड खालामनाय लोगो लोगोनो नटिफिकेशना नोंथांमोननिसिम सहैनाय बायदि। बिदिब्ला नायलांबाय थादो। लेट्स गो स्टार्ट। आं गिबियावनो नोंथांमोननो ड्रागन फ्रुइट बिफां दिन्थिनो नागिरदों। बिबारबो बारबाय, बिथाइबो थायहांदोंसै नै। 1 2 3 4 थाइब्रै थाइबाय बेयाव। नैबे एसे देरहांबाय नै फिथाइ बियो। बिफांनिफ्रायनो डाइरेक्ट फिथाइ हायखायो आरो बिबारबो बारो। आं दायो सफैबाय नावहरिया गामियाव। आङो फुटबल अपेनिं सेरेमनि नायनो नागिरदों दिनै। नांगौनो गंसे आलासिफोरनो
बेनिफ्राय जोंजों सानफ्रोमबो बेबायदि हेफाजाब होलायबाय थाग्रा ओइ बबेयाव थांसै बानाराय क्या बानाराय खेलाया जोङो स्ल' जागोन आरो जोंनिया खेलखौ गेलेनो हागोन बिसोरो स्ल' गोल किक Ambaru Jamaruga Goal. Right. बहुत अच्छी कोशिश है लेकिन थांखि लावथाय बला ला लावथाय बला ला आगलाय बरिया न'मेन Ri, Shivani क्या चला? बरिया ला पाबो जोंनि गेजेराव लेंहरजानाय आलासिया दा बावैसो सफैदों जों गोबां बेबायदि परिबेसनि गेजेरावबो जोंनियाव सफैनाय कॉर्नर मिला है और बहुत अच्छी बॉल लेकिन बॉल वापस फिर नेट के पास क्या लिखे? Jangan lautanya udah थ्रो किया Jayo. Jambaru FC Ang dayo Naoherua dongfayo दिनै फुटबलाव ओपनिं सेरेमनिमोन जोबोर मानसिफोर जादों दैफां इउनाइटेड फुटबल क्लाब आरो बिनि हेंथायै गेलेदोंमोन आम्बारु जाम्बारु सोरगिदिं मानसि आरो मानसि Ya.